हेल' एभ्रिवान लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि केरस ब्लग इउटुब चेनेलाव आरो खनसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना, जोबोद गोजोननाय मोन्दों माने आं दासो सिखारदों, थाब सिखारनो रोङाखै। ओमफ्राय सिखारग्रोमोना आं नोंथांमोनखौ माने थेंक इउ होनोसो सानदों आरोना। माने आंनि चेनेला दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। बे गासिबो नोंथांमोननि सापर्टजोंसो जादों। नोंथांमोना आंखौ बेबायदि सापर्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद जोबोद थेंक इउ। बेनिफ्राय आं बांसिन मा बुंनो हाबावनो, थेंक इउ बुंबाबो थोनाय नङा। जोबोद माने खस्थ' जायो 1K साबस्क्राइबारसिम, माने 1K साबस्क्राइबार मोननो, 1K सिम मोननो, माने 1निफ्राय 1K सिम थांनो 1000 साबस्क्राइबार मोननो जोबोद खस्थ' जायो जोंफोरबायदिनि थाखाय। मानो होनबा जोंनि एडिटआबो जाया आरो कन्टेन्टआबो मोजां नङा। बेनि थाखाय जों साबस्क्राइबार बारा एसेबां मोना। आङो गैयाबाबो बुहुत भिडिअ'स होबाय, ब्लग भिडिअ'। दा आं सानदों माने गोबाङानो ब्लग भिडिअ'खौ मोजां मोना, थ' आङो माने कमेडि भिडिअ' बनायनो सानदों आरोना दिनैनिफ्राय। नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखाय मालाबा बनायगोन, कन्टिनिउ बनायबाय थाया, आं ब्लगबो बनायगोन बिदिनो मोजां गोदान गोदान जायगाफोरनि थाखाय। ओमफ्राय आं जोबोद नोंथांमोनखौ हामबाय होनो सानदों, माने नोंथांमोना आंखौ बेबायदि सापर्ट होबाय, जोबोद सापर्ट होबाय नोंथांमोना आंखौ दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। दा नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था, जेन' आङो मोजां बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन आङो बनायनो हायो। आरो आंना भइसआबो बारा मोजां जाया। दा नोंथांमोननि सापर्टजों आंनि भइसआबो मोजां जागोन होननानै माने नोंथांमोनजों रायज्लायबाय थायोबा आरो नोंथांमोननि सापर्ट मोनोबा आं इन्टारेस्टिं आं भिडिअ बनायनो हागोन होननानै आंहा आसा दङ। दा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय, 1 साबस्क्राइबारनिफ्राय 1K 1000 साबस्क्राइबारसिम नोंथांमोना आंखौ हेल्प होबाय। दा नोंथांमोना गोबां शेयार खालामदों मैयानि भिडिअखौ। दा आं बिनि मोनसे माने आपडेट होनो सानदों, माने कालप्रिटखौ मोनबाय होननानै खोनानो मोन्दों, नाथाय कनफार्म नङा। माने बेखौहाय जे कार्बि लेंगुवेजावसो बेखौ माबादों नालाय, थ' आं कार्बि लेंगुवेज रोङा नालाय आरो बुजिया, बेनिखायनो आङो माने एसां माने मोनथ'वाखै आरो माने रियेल नंगौना नङा, मोनमारदोंना मोनमाराखै बेखौ बारा एसां थट मोनथ'वाखै। थ' बेखौहाय आं उनाव आपडेट होगोन सर्ट भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय बिदिनो जायफोरा कालप्रिटमोन जायफोरा बिदि रेप खालामनानै बिदि फुथारदों, बिसोरो सानैमोन होननानै खोनानो मोन्दों। सासेया माने 68 इयार्स जानाय बोरायसो, ओमफ्राय सासेया बिदिनो हाबा जाखांनाय जानांगौ, नङाबा हाबा जाथ'यि, जेनेबा 31 इयार्सनि फिसाला। थ' बिसोरो बिफा फिसाला बेखौ रेप खालामनानै फुथारदों होननानै खोनानो मोन्दों। थ' नोंथांमोना बेबायदि मोजां सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद जोबोद हामबाय होनो। आरो नोंथांमोना हिउमेनिटिखौ देखायदों, माने नोंथांमोनाबो जे बेलेग जाथियानो जा बा बे गुबुन जाथियानो जा, नोंथांमोनाबो अननाया दं, बेखौ नोंथांमोना देखायदों। थ' आं जोबोद माने प्राउड फिल खालामदों आरो जोंनि बर'फोराबो बेबायदि माने उन जानानै थानाय नङा। जोंनि बर'फ्राबो माने बिराद स्ट्रं, बेखौ आं नुनो मोन्दों। आरो नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामबाय था, जेन' जोंनि बिनानावफोरा बा बिब'फोरा बेबायदि जाया, मालाबाबो जाबावला। थ' दिनै मोनसे खोथा लोगोफोर, माने आंना भइसआ बारा मोजां जाया दै। थ' नोंथांमोनजों आं रायज्लायबाय थायोबा आंना भइसआ माने मोजां जालांगोन, साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन होननानै आंहा आसा दं आरो फोथायनाय दं। थ' नोंथांमोनजों आङो सानफ्रामबो बिदि मोनसे नङा मोनसे आङो आपडेट होनो आं नाजागोन, बा सप्तासेयाव 3खौ आं भिडिअखौ आपल'ड खालामगोन। थ' नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था, आरो आंखौ बेबायदि 1K साबस्क्राइबार माने जोबोद गोजोननाय मोन्दों। 1निफ्राय 1K सिम फैनो थाखाय आङो दिनैसिम 6 मान्थ लाबाय। थ' माने रावबो सापर्ट खालामग्राबो गैया नालाय, आरो बिदिनो माबायदि बनायनांगौ भिडिअफोरखौ, माबायदि एडिट खालामनांगौ, बेखौबो रावबो फोरोङाखै। आं इउटुबनि गेजेरजों आं माने सोलोंदों। थ' आंना कन्टेन्टआ बारा मोजां जायामोन, ओमफ्राय एसे एनै माने बारायै माने मोजांनि सायाव मोजां जालांबाय थाबाय आरो। ओमफ्राय बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जालांबावगोन आंहा आसा दं। आरो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आंहा फोथायनाय दं। थ' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थादो। आं 1K जानायनि आं नोंथांमोननो जेबो जाहोनो हाथ'नाय नंला। उनाव 10K जाबा आं नोंथांमोननो माने सारप्राइज होगोन। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' दिनैनि थाखाय एसेनोसै गाइस, नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअआव। नोंथांमोना नेनानै थादो। थ' थेंक इउ स' माच फर 1K साबस्क्राइबार। बाय बाय।